हेल' लोगोफोर आंहा दिनैहाय खामानि फिसा जादों बे खामानिनि थाखायनो आङो दा थांगासिनो दङ दैयाबो लामाया दै लोमजोब्बाय जोंना मासिबां अखा हाबाय थाखोथाय नागारनोनो रोंखाला दिनै आङो सिखारग्रोमोना ना जोंनि लामाया दैबाना जाजोब्बाय होननानै आइया खोन्थाफैनायखायना आङो सिखारग्रोमोना दिनै बे लामाखौसो नायफैग्रोदों आरोना जोंनि लामाखौसो नायफैबाय आङो सेस दैबाना जाजोबमारबाय अखायानो नागारनो रोंथारला अखानि थाखायनो जेरावबो थांनोनो फैनोनो उसुबिदा जाथारबाय थेवब्लाबो उफाय गैखाया गावनि खामानियावथ' थांखानांगोन ना अखा हादोंब्लाबो आङो रेडि जाबायमोन नै देलायखांबायमोन अखानि थाखायनो दा एसे थाथ'नायसो जाबावबाय आरोना अखायानो जि हाबाय थाखाबाय थांनायनि फैनायनि लामाफोरानो दै जाजोब्बायना एसे उसुबिदा गोग्लैबाय आरोना मास्क गानबाय आङो उफाय गैया कर'ना बोथोरावलाय बेखौलाय बाहायखानांगोन एफा अखा हानानै दैयानो लोमजोब्बाय आरोना लामायाव नायलाय थाबायनोनो ओंखारनोनो बारुरु जाखाबाय लामाया न'नि गेट मोनफैलायथारबाय नै दैया साननैसो हाबावबाथ' गैला बियो न'आवनो लोमहैजोबखासिगोन अखा हाबाय थानायनि थाखायनो जेरावबो ओंखारनोनो बाथावथाव जाखाबायलै थेवब्लाबो उफाय गैया गावनि खामानिखौथ' मावफुंखानांगोन जेरैब्लाबो अखा हाबाबो हायाबाबो मावनांगौ खामानिखौथ' मावनानै लाखानांगोन ना अखाखौबो नागारसिगोन साननानै देलायखांबाबो नेथ'बायो हागासिगोन खोमा सानलायनानै अखायानो ओमफ्राय हागानो रोङा उफाय गैया साथा हमनानैब्लाबोथ' थांनांसिगोन थाबायलांनायावबो ओरैबायदि सारफावखायोना अखा हादैया एसे खाफाल मोजां आं न'निफ्राय ओंखारबोबा अखाया एसे नागारबायबोआनोमोन फ्रि फ्रि बेबायदि दंबावोमोन आरोना ओमफ्राय थेवब्लाबो आङो साथाखौ हमनाय जायासै नायलाय दै लोमनाया दख'नायानो सिजोबनो नागिरलायखायो उफाय गैया थेवब्लाबो थांनांगौ नालाय थांनांगौ थांथारखानांगौ माथो खालामनो आरोना हाइरड मोनफैबायानो आङो दा थाबायगासिनो आङो नै हारसिङै साथा हमनानै मास्क गानलायनानै रावबो गैया थेवब्लाबो गानखायो आरोना आङो लामायाव रावबो गैया हनै सासेबो नुखाया माब्लानि समाव बे लामाजों थांलाय फैलाय मानसि थांलाय फैलाय गारि मथर जाफिनबावगोन दे आंबो थाबायनाय नामैनो ओरैनो टाइम पास भिडिअ खालामबोबाय थाबाय आरोना ओरैनोबाबो आं दासान्दि भिडिअ खालामनो बांद्राय टाइमखौनो मोननाय जाखायाखै मानो होनोब्ला खामानियानो जि बिजि जानानै दङना बिनि थाखायनो बेखिनियानोसै होमबा लोगोफोर बाय बाय